माखासे फसंथानफोर दं सेल्फ हेल्प ग्रुपफोर दं बिनि गेजेरजों दिनै सुंथा होनो नागिरदों आरो माखासे IBS स्किमफोर दङ दिनै बिफां गायनाय बा ना फुख्रि बानायनाय बा दिनै मोसौ बोरमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिनि गेजेरजों दिनै लाइमोनफोरखौ नोङो मा होनदों खामानियाव खाथायनो नागिरदों आरो बिदिजों इयुनाव बिथांमोननि रांखान्थि अबस्था बिथांमोननि सामाजिक अबस्था सोलोंथाइ अबस्था गासैबो बिथिङाव मोनसे साबखांनाय फैगोन बेखौ जोङो बुंनो हायो। दायो सार बे समाव मा बुंनो सानो दा गोबां अपोजिसन पार्टिफोरा बुंगासिनो सासे व्यक्तिया मोननै सिङाव जेरना दङ बे व्यक्तिया जेरै दा डिप्युटिसिपआवबो आरो MLAआवबो दङ बे मोननैबो दरमा जानो हाया गोबां अपोजिसन पार्टिया बुङो दा बेनि गेजेराव मा बुंनो सानो? बेयो आयेननि बाथ्रा नोङो काउन्सिलाव थानाय सासे मेम्बारा नोङो सासे आसाम बिधान सभानि सोद्रोमा जानो हाया बे होननाय आयेनाव जेबो गैया संबिधानाव जेबो गैया दा संबिधानानो एलाउ खालामदोंब्ला सोरबाया संबिधानखौ मोनथियैनि थाखायसो हयथ' बे बाथ्राखौ बुङो संबिधानखौ जायफ्रा मोनथिगोन बे खोथाखौनो बुंखाया दा बेयाव बेजों मा खालामनो नागिरदों जे रायजो राजाफोरखौ नोङो गोरोन्थि लामाजों दैदेननो थाखाय बिथांमोना निश्चय खोथाखौ बुंदों दा सासे सोरबा पार्टिनि हेड जाबोनाय नोङो सोरबा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबोनाय बे सुबुंफोरनि खुगानिफ्राय बोरैहाय नोङो आयेनखौ मिथियालासिनो माखासे खोथाफोरखौ बुंगारनो हायो बे नोङो पाब्लिकखौ नोङो आनलेट खालामनानै गोरोन्थि लामाजों दैदेननायनि अनगायै जेबो नङा होननानै आं सानो। बावैसो सिगां जि बिटिआरनि CM बिथाङा मोननै बियाबाव बाइ इलेक्सन जागोन होनना बुंदोंमोन नोंथाङा मा बुंदों दा समाव माने बाइ इलेक्सननि बिराद आराव जागासिनो दं बियो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव निश्चय सोनारो दा स्टेट गभर्नमेन्टआ जेब्लानो नोङो बाइ इलेक्सनखौ खालामनायनि थाखाय कम फर्स सानगोन बिथांमोना निश्चय खालामगोन बिनि थाखाय जों निश्चय नेथ'नांगौ आरो जोंहाबो पार्टि हिसाबै UPPL दोलो हिसाबै जेसेबां थाबैनो बे बाइ इलेक्सना जागोन जोंहाबो एसेबांनो मोजां मानोना जोङो रायजो राजानि जौगानायखौ लुबैयो रायजो राजाफ्रा नांगौ रोखोमै नांगौ समाव गावसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो लुबैयो आरो बिनि थाखाय गावसिनि खाथियाव मोननो थाखाय जि सुबुंफोरखौ लुबैयो बेखौ हयथ' नैबे मोननै बिबान लानायनि थाखाय हयथ'बा सम होजोबनो हायाखै दा बेखौ जों UPPL दोलोआबो मोनदांदों नाथाय बेयाव जोंहा काउन्सिल हिसाबै जोंनि आखायाव गैया बे स्टेट गभर्नमेन्टनि आखायाव दङ दा स्टेट गभर्नमेन्टआ जेब्लानो सानगोन जे बे बाइ इलेक्सनखौ खालामनाया मोजां निस्सय जोंबो रेडि जे जेब्लानो माने डिक्लेयार होयो स्टेट गभर्नमेन्टआ बे समावनो जोंहा जेबो आरो जोंनो पार्टि हिसाबै जोंहा सिङाव जोङो स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायबाय थादों बाइ इलेक्सनखौ थाबैनो खालामनो हागोन मावख'गिरिफोर बिथांमोननि हयथ' मावनाय बा साननायाव माबा मोनसे हयथ' गोरोन्थि खालामनो हागौ आरो गोबाङानो मोनाखै बे सैथो बाथ्रा मोनैनि खारनाबो बेनो जोंनि सरकारनिफ्राय जोबोद मोनसे लिमिटेड मोनसे सम होनाय जादोंमोन जेरावनाखि माने गोबां कमिटिफ्रा मोनथिस्लाबाखै हरस्लाबनो हायाखै बिनि थाखायनो गोबाङानो थालांदों दा आंनि समष्टि सिडली समष्टियाव गासै मोन 29था कमिटियाव बे राङा फैदों 1.50 जे रां 1,50,000 रां नाथाय मोननै कमिटिया मोनसेया डाबल थांफ्रांदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय क्राइटेरियायाव मिलायाखै दा बेनिखायनो 27था कमिटिया मोनदों बिनिनो बांसिना बैसागु कमिटिया मोनदों होननानै आंहा फोथायनाय दं आं बेखौ नुखादों। दा नैबे समाव बिटिआरनि जिथु गभर्नमेन्ट सोलिबाय थादों दा बे गभर्नमेन्टआ माखासे आनइमप्लयड सेंग्राफोरनि थाखाय मा बेबस्था लाबाय थादों? बेयाव नाय जे बिटिआर सरकारा जेब्लाबो रायजोजोंनो थागोन रायजोनि जौगानायखौनो हाबा मावगोन आरो गुबैयै बेयाव जिथु बिटिआर सरकारा सोलोंथायाव गोसो होदों जे जोंना सोलोंथाया बिटिआर ओनसोल हिसाबै जुदि पार्सेन्टेज हिसाबै नायोबा कम्पेरिजन खालामोबा जोंना जोबोद गाहायाव दं बेखौ फोजौनांगोन बेनिखायनो थांनाय जे 1 बोसोर बा बिनि खावसे बोसोराव माखासे डिजाइन खालामनाय जादों जे सोलोंथाइखौ जों बोरै लोगोनो सोलोंथाइ लानाय लाइमोनफ्रा जेरै बेखार जानानै दं बे बेखार लाइमोनफोरखौ बोरैहाय नोङो खामानियाव खाथायनो बा खामानि मोनहोनो बा इयुनाव थांनानै थानायनि राहा लामा होनो बिनि थाखाय दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जोङो नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै पिक मिशननि गेजेरजों लाइमोनफोरखौ नोङो गाव आथिङाव सुंथानायनि मोनसे राहाफारि लानायनि जे बाथ्रा बेजों लोगोसेयैनो पिक मिशनाव बे अमा फिसिनायजों लोगोसेयैनो बेयाव आबादनिबो बाथ्रा फैयो दा नोङो डाइरेक्ट नोङो 30,000 अमा फिसिनायाव नोङो लोब्बा थागोन गुबुन माखासे 50,000 नोङो आबाद मावनायजों नोङो लोब्बा थागोन दा दिनै जों नुदों जे दिनै आसाम सरकारा नोङो आबादखौ नोङो सापर्ट प्राइस मोनहोनो
जेरैहाय हाबाफारि लादों जेरैहाय राइस मा होनदों रिक्वायरमेन्ट मोनसे सेन्टार खालामदों जे बेखौ नोङो दिनैहाय जों नुदों जे सिगाङाव महनसेयाव 400-500 बिदिल' रां मोनोमोन दिनै बेखौ खालामनाय लोगो लोगोनो माने 700 फ्राय 800आनो जाफ्रामो दा बेबायदि दिनै आसाम सरकारा आबाद मावनाय फारसेबो दिनै जोंनो हाबा जे हारिमु बे जेरै गैया जादोंमोन बेखौ बे फारसेबो लांफिननो नागिरदों दा आसामजों लोगोसेनो नै बिटिआर सरकाराबो दिनै आबादनि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव अमा फिसिनाय बिथिङाव बा दिनैहाय नोङो गावसुंथा जे माखासे फसंथानफोर दं सेल्फ हेल्प ग्रुपफोर दं बिनि गेजेरजों दिनै सुंथा होनो नागिरदों आरो माखासे